मिस इउनिभार्स आसाम 2026 बिमुं मोननाय तामुलपुर जिल्ला खलबारि गामिनि महरगिरि पिंकी बसुमतारीखौ गामिनि रायजो राजाफोरा दोलै नोगोरै बरायदों। आर'नाइ एन्टारटेनमेन्ट क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो आर्ट एन्ड मोशन डान्स स्टुडिअ एन्ड ससाइटिनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड हालामाव खुंजानाय मिस इउनिभार्स आसाम 2026 आरो मिस टिन इन्डिया 2026 नि ग्रेन्ड फाइनालाव देरहासारनाय तामुलपुर जिल्ला खलबारि गामिनि पिंकी बसुमतारीखौ दिनै गामिनि रायजो राजाफोरा बरायदों आरो मान बावदों। गामि नाङैनो रायजोफोरा लोब लोब ओंखारबोनानै आर'नाइ आरो बिबारनि मालाजों मान बावदों। मख'नाया गोनांदि गिबि खेबनि थाखाय गासै आसामनि जानानै फैगौ जुलाइ दानाव जानो गोनां मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव बर'नि आगोमा फिसा तीर्थ बसुमतारी आरो माख'नि बसुमतारीनि आंगो फिसाजो पिंकी बसुमतारीया बाहागो लाहैनो खाबुखौ मोनबाय। बर'नि गाब गोनां आगर फालि दख'ना गाननायजों जानो गोनां मिस इउनिभार्स इन्डियायाव बाहागो लागोनखौ फोरमायथिबाय। मिस इउनिभार्स आसामनि ग्रेन्ड फाइनालाव देरहानो हानानै पिंकी बसुमतारीया जोबोद गोजोननायखौ फोरमायथिदों। आंनि बे सिमाङा जाफुंसारबाय। बेनि थाखाय आं आंनि बिमा बिफा, फोरोंगिरि आरो गासै मददगिरिफोरखौ साबायखर बावो। लोगोसेनो फैबाय थानाय मिस इउनिभार्स इन्डियायाव बाहागो लानाय समाव मदद खालामनो थाखाय गासै रायजोफोरखौ खावलायो पिंकी बसुमतारीया। गासैनिसिमबो आङो नोंथांमोननि 2026 नि मिस इउनिभार्स आसाम 2026 आङो थांनाय 23 एप्रिल 2026 आव मिस इउनिभार्स आसामनि टाइटेलखौ मोननो हादों आरो टाइटेलखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। माने बे आंनि मोनसे सिमांमोन उन्दैनिफ्रायनो आरो 2024 निफ्रायनो आङो जे आंनि बिउटि पेजेन्ट जर्निखौ स्टार्ट खालामदोंमोन। बेनिनो आङो हार्डवर्क खालामना गावनि हार्डवर्क आरो कन्सिस्टेन्सिखौ लाखिनानै आङो नैबे पेजेन्टखौ खालामदों। ओमफ्राय दा आं बेहाय देरहासार जानानै बे टाइटेलखौ मोननो हानानै जोंनि हारि आरो लोगोसेनो पुरा आसाम स्टेटखौनो आङो मिस इउनिभार्स इन्डिया स्टेजाव रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो दं। नेसनेल स्टेजाव मोनहैनो हानायाथ' जोबोद गिदिर खोथा जोंनि थाखाय आरो आङो जोंनि हादोरनि फारसे साननानै एबा जोंनि कालचारनि बागै एबा जोंनि कमिउनिटिनि बागै साननानै आङो जोंनि आसाम स्टेटखौहाय मोजाङै रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय आङो आसा खालामो। रिप्रेजेन्ट खालामोबा आं गावखौल' रिप्रेजेन्ट खालामगोन होननानै बुङा। जोंनि हारिनि सिनायथि, जोंनि नट अनलि बर' बाट अल द diversity that we have in our Assam, all the diverse culture, आङो सबखौबो देखायनो माने गोसो दङ आरो आसा खालामो कि आं मोजाङै खालामनो हाथों होननानै नेसनेल स्टेजाव। गिबियावनो आङो इसोरनि फारसे आङो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोदों जे आंखौ बे लामायाव दिनै दिन्थिफुंलांबाय इसोरा आरो लोगोसेनो गिबियावनो आंनि आइ बाबा, आंनि फेमिलि, आंनि आलासि बिथांमोन गासिबो जिहेतु बेहाय नुजाथिफैदों। आंनि पेरेन्ट्सनि अनगा आं दिनै बे लामायाव सफैनो हानाय नङामोन। ओमफ्राय बेनि उनाव जाहैबाय सार जायख्लं, बिथाङा जाहैबाय मिस इउनिभार्स आसाम आरो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि अर्गेनाइजार। बिथांनि थाखायनो आं दिनै देरहासार जानो हादों। बिथांनि अपरचुनिटि मोनामोनबा आङो बे लेभेलाव सफैनो हानाय नङामोन। बे अपरचुनिटिखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै बुंनो थाङोबाथ' आङो इमान मोजाङै आंखौ वेलकाम खालामगोन होननानै आङो एक्सपेक्ट खालामाखैमोन। एक्सपेक्टेसननि बारा खुसि जादों आरो आङो माने आं बिराद थेंकफुल। आंनि आइ बाबाया इमान खम टाइमावनो आंखौ बिदि एरेन्ज खालामदों वेलकाम खालामनो। लोगोसेनो आङो गामिनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरो जे आंखौ माने ओरैबायदि खुसि मोन्दों आङो बे बरायजानानै दिनै बिदि आङो मालाबाबो सानफेराखैमोन सिमाङाव। मोनसे सिमाङा मोगथां जानाय बायदि मोनबाय आरो दिनै आं बिदि बरायजानानै। थेंक इउ स' माच। गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय आं गामिनि गासैनिसिमबो आरो नायगिरि बिथांमोननिसिम।